थाकामपुर गामियाव थाकामपुर गामिनिनो बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा दिनै जोंनि दिलाव जयेन जाफैदों। प्राय 25 जन बिपिएफनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफ्रा फैदों जे बिथांमोन फैनायखौ जों आजावना लादों। फैबाय थानाय समाव बे ओनसोलाव एसे एनै बिपिएफआव जे दंबावो बिथांमोनाबो खोथा होदों जे जोङो इउपिपिएलआवनो थांगोन आरो इउपिपिएलआ जिहेतु रायजो राजानि खामानि मावबाय थादों आरो बेयावनो जोंबो थांगोन होननानै बिथांमोना खोथा होदों। आच्छा, फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय माबायदि प्रिपारेसन जाखो? सेप्तेम्बराव जानो गोनां बुंबाय थादों जे बिटिसि इलेक्सना जागोन। दा बेयाव जोंबो इउपिपिएल दोलो हिसाबै जों खामानि मावबाय थादों। प्राइमारि बुथ लेभेल गासैखौबो बिथिङाव जोङो सांग्रां खालामनो जोङो ब्लक आरो जिल्ला ज' खामानि मावबाय थादों आरो जों मोनसे आसा खालामो मिजिंथियो जोंनि वार्कारफ्रा दिनैसिमबो गोख्रों आरो बिसायख'थियाव देरहागोनाबो रोखा। नोंथांनि देरहासारनायाव बबेबा राजखान्थि दोलोआ फेक्टर खालामगोन नामा? दासिम जेबो राजनितिक दोलो फेक्टर गैया जोंनि सायाव। जेब्ला केन्डिडेटआ डिक्लेयार होगोन सोर दोलोआ होयो सोर दोलोआ होआ, दा नैबे एट प्रेजेन्ट सोर फेक्टर जागोन सोर मा जागोन जों बेखौ बुंथ'नो हाया। दिनै राजखान्थि दोलोआव जुगदान जाखो? जोङो बे समाव बे मिडिया नोंथांमोनखौ हामबाय होनो। मानो जोङो 17 बोसोर बिपिएफआव दंमोन। दा जोङो 17 बोसोराव जोङो 17 बोसोरसिमाव जेबो जोंनि बर'नि जेबो उन्नति मोनैलाय जोङो इउपिपिएल हान्जाखौ मोजां मोननानै जोङो गैयाबाबो जों 25 जननिबो बारा जोङो बे दिनैनि थाकामपुर बिसिडिसिआव उकिल मोसाहारि सारनि दैदेननायाव जोङो जगदान जादों बे रबार्ट मार्केट फोथाराव। आरो जोङो रावनिबो जेन' खुन्थलायनायाव जों फैयाखै। जोङो बबे लामाजों जोङो राजनितिखौ जोङो मोजां नुहुरदों। जों बर'नि दैदेनगिरिफोरखौ मोजां सालायनायखौ नुदों। जोङो ज' जानानै जों बेयावनो जोङो हेफाजाब खालामनो होननानै फैदों। आरो जोङो गथाय जोंल' नङा आरो फैगासिनो दं, फैबावगोन। बेवहाय जेबो अबजेक्सन गैया। जोङो जे दिनै फैबाय 25 जन जोंनि नखरफ्र एमएलए बे थाकामपुर मण्डलियाव एबा बिसिडिसिआव जोङो उकिल मोसाहारिनि सारनि सालायनायखौ जोङो मोजां नुनानै जोङो जगदान खालामनो होननानै जोङो दिनैनि फुंनि 10ता खयथा दिन गोलैयो बे दिनाव जोङो जगदान जाबाय। आंनि बुंनांगौआ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय।